दिनैनि खौरां मेल लानायनि उद्देश्यआ बेनोदि जोङो खोनानो मोनदों आरो नुनो मोनदों थांनाय 26 जुलाइ 2025 इं अक्ट'खालि जोंनि परबजरा मण्डलनिफ्राय बारग' राजा खोरोमदाव मुसाहारि गाहाय नेहाथारि आरो अशोक राभा लेङाइ आफादगिरि बारग' आरो निरपन राभा बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनहा इउपिपिएलआव जयेन जाहैनाय। गिबियावनो आं आसा खालामो बिथांमोननि राजनीति केरियारा जाहाथे मोजाङै मोजां थाङो। नाथाय गुबै बाथ्राया बेनोदि राजा खोरोमदाव मुसाहारि बिथाङा बारग' गाहाय नेहाथारि थिगैनो बिथाङा, नाथाय बिथांखौ जोङो थांनाय 20 मार्च 2025 नि गेजेराव जेनाखि जोंनि गोदान पेरेन्ट बडि दाफ्रामनायाव बिथांनि मुंखौ जोङो खुनु मतेयै सोनाय जायाखै। सोनाय जायैनि कारना बेनो बिथाङा गावनि संसाराव गोबां जेंनाखौ लानानै मोगा-मोगि जानांबाय थानांदों आरो बेजों लोगोसे बिथांनि संसाराव बियो गुबुन आइजोजों सोमोन्दो थानायलाय लोगोसे आरो जोंनि दलनि गेजेराव राङारि गुलाय-गुजाय नुजाथि होबाय थानायखाय बिथांखौ परबजरा पेरेन्ट बडिनिफ्राय जोङो बोखारनानै दोनथ'नाय जादों। थिग बेबायदिनो अशोक राभा बिथाङाबो लेङाइ आफादगिरि बिथाङा थिगैनोमोन बै समनि, नाथाय बिथाङा 1 बोसोर जोंनि परबजरा मण्डल बिजेपिजों खुनु लोब्बायानो गैलामोन। बिनि थाखायनो बिथांखौबो जों थांनाय 20 मार्च 2015 मायथाइयाव अक्ट'खालि बिथांखौबो जोङो जोंनि परबजरा मण्डलनि पेरेन्ट बडिनिफ्राय बिथांखौबो जोङो बिबाननिफ्राय बोखारनानै दोनथ'खानाय। दा जोंनाव अलरेडि एप्रुभेल कपियानो दङ, बिथांमोननि मुङा गैया। आरो बेजों लोगोसे जोंनि निरपन राभा बिथाङा 4 बोसोरनि सिगांनो बिथाङा रिजाइनेसन होखानाय। बे हिसाबै बिथाङाबो जोंनि परबजरा मण्डलाव खुनु रोखोमै बियो सोमोन्दोआनो गैखालामोन। दा बिथांमोना गावसिनि पदबि दं होननानै लानाया खुब दुखुनांथाव बाथ्रा। आरो बिथांमोननि साथामबो जोंनि परबजरा मण्डलनिफ्राय थांनानै जि जोंनि बिजेपि दोलोखौ माबा मोनसे खथि खालामगोन जों बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया। आरो बिथांमोनहा बुंनाय रावा जोङो मिसा होननानै लागोन। आरो बिथांमोना जोंनि परबजरा मण्डलनि सिङाव थानाय बिजेपि खुनु कार्यकर्ताखौनो जोंनि 1 इंसिबो समान बिसोरो जों खथि खालामनो हाया होननानै आङो बे परबजरा मण्डलनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं गोरायै बुंनो हायो। दिनैनि बिथांमोना खुनु रोखोमै जोंनि बे बिजेपि वार्कारखौ लांनो हाया। बे बिथांमोननि ओरैनो बुंसावनाय बाथ्रा। आरो जों बेखौनो बुंनो हागौदि बिथांमोना बिजेपि दोलोनि नीति आदर्श मथे सोलिया। बिथांमोना नीति आदर्शखौ जुदि सोलियोमोनब्ला बिथांमोना धैर्य थानांगौमोन। बे साननैसोनि गेजेर बा 6 मासनि गेजेरावनो बिथांमोना गावसोर पदबि मोनैनि थाखाय बिसोरो गुबुन दोलोआव बारनो गोनां जादों। आरो दिनै जों खोनानो मोनदों आरो नुनो मोनदों बिथांमोना प्रेस मिट होदों, ससियेल मिडियायाव जों खोनानो मोनदों बिथांमोना बुजिनो गोनांदि बिटिसि सरकारा बिजेपि एजिपि इउपिपिएल जथाय सरकार। नाथाय बे जथाय सरकाराव बिथांमोना इउपिपिएल दोलोआव थांनानै 24 घन्टा जायनि आगोल प्रेस मिट होदों दे बा इभिक्सन बिजेपिआ इभिक्सन खालामनि थाखाय जोङो इउपिपिएल दोलोआव फैदों। नाथाय बिथांमोना बबे सरकाराव थांदों? जोंथ' जथाय सरकार ना। दिनै आं प्रमद बर' सार बिथाङा खुनु दिन बिजेपिखौथ' बिदि अपदस्थ खालामाखै, समाल'सना खालामै। बिथांमोनहाखौ जों बेखौनो बुंनो हायोदि बिसोर 24 घन्टानि गेजेरावनो दिनै बिजेपिखौ मोनसे समाल'सना खालामदों आरो गाज्रि रावजों बुंदों। आरो जों बेखौ दोलोनि जानानै बिथांमोनखौ जोङो सोंखारियो जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोंनि बे जथाय सरकारनि गेजेराव जाहाथे गुलुं गुजुं खालामा बेबायदि बिबुंथिनि गेजेरजों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौबो नोंथांनि नैबे चेनेलनि थ्रुयै आसा खालामो।